एफसीनि 52थि बोसोरसालिया जथुम्मायाव मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंदों, मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ एफसीनि हाबाफारियाव बाहागो लानाय समाव बड'लेण्डखौ लानानै माखासे गोनांथार बाथ्रा बुंदों। बड'लेण्ड ओनसोलाव रायजो जानाय बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि बाथ्राखौ बिथाङा बुंलांदों। एनडीएफबीनि केस फोजोबस्रांनायखौ लानानै बिथांजों सावरायलायनाय जादोंमोन आरो एनआईएनि एनडीएफबीनि केसखौ मिरु सरकारनिफ्राय रायजो सरकारनो गथायफिननो बिथाङा जोंनि सिगाङाव बाथ्रा बुंलांदों। गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंबावदों, बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जौगाखांनाय आयदानि सायावबो बिथाङा सावरायलांदों। गुसुं समनि गेजेरावनो बर' गोजोन गोरोबथानि आद्रा थानाय खामानिफोरखौ मावफुंनाय जागोन। बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव दिल्लीनि मोनसे लामायाव मुं दोननो फोसावलांदों। बे लामाखौ फैगौ 1 मेआव बेखेवनो बिथाङा सावरायलांदों होननानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंथिबावदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंबावदों दि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बर' हारिया बर' हारिनि आदर्श आरो बर' हारिनि बिफा होननानै मानिबोदों। बाथौ धोरोमनि सायाव बिथाङा गोथौयै फरायसंगासिनो दङ होननानैबो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंथिबावदों। बिथाङा थेलामारायाव बाथौ धोरोमनि मोनसे जथुम्मायाव बाहागो लादोंमोन, जेराव 50,000 सुबुंफोरा आर'ज गाबदोंमोन। इयुनाव बिथां अमित शाहआ बाथौ धोरोमखौ जौगानायखौ लुबैदों होननानैबो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंथिबावदों। भारतनि न'खर फैनानै मा बिबुंथि लाखिदों? दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बड'लेण्डखौ लानानै गोबां बाथ्रा बिथाङा बुंलांबाय। बड'लेण्ड ओनसोलाव रायजो जानाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि गोबां बाथ्राखौ बिथाङा बुंलांबाय। बिनि सिगाङावबो बिथाङा गोबांबार बड'लेण्डआव फैबाय आरो जों दायो मिजिंथिदों जे एनडीएफबीनि केस उइथड्रखौ लानानै जोङो बिथांजों सावरायदोंमोन आरो एनआईएनि केसखिनिखौ बिथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टआव रिटार्न खालामनायनि बाथ्राखौ बुंलांबाय जोंनि सिगाङाव आरो अब्लानो केसफोरखौ फोजोबनो हागोन। बिनि अनगायैबो गुबुन गुबुन जिफोर डेभेलपमेन्टेल बिसय बबे जिनिसा मा जाना दङ बेखौ खोब मोजाङैनो बिथाङा रायलायलांदों। दिनै आङो मिजिंथिदों गुसुं समनि गेजेरावनो जिखिनि जोंहा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बाखि पार्ट दङ बियो थाबैनो सुस्रांजागोन। बिथाङा दिल्लीनि इन्डियानि केपिटेल दिल्लीयाव माबा मोनसे बर'नि नाम दोननो? भारतनि इन्डियानि केपिटेल दिल्लीयाव बिथाङा मोनसे लामा बड'फानि मुङाव, जेरै गुबुन गुबुन गेदेमा सुबुंफोरनि मुङाव नेशनेल केपिटेलाव लामाफोरखौ मुं दोनदों, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङावबो मोनसे लामा मुं दोननो थाखाय बिथाङा फोसावलांदों आरो बे लामाखौ फैगोन 1 मेआवनो बेखेवनायनि खोथाखौ बिथाङा जोंजों रायलायलांदों। दा जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथावना बाथ्रा, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौनो जोङो जोंनि आदर्श, जोंनि बर' माहारिनि बिफा हिसाबै मानिदों आरो बिथांखौ जोंल' मान होनाय नङा, दिनै सारा आसाम रायजो आरो भारत नाङैनो मान होनायनि मोनसे थासारि फैदों। मानोना बिथाङा गोग्लैसोनाय बर' हारिखौ राजखान्थि बिथिङाव, समाजारि बिथिङाव, गुबुन गुबुन बिथिङाव, सोलोंथाइनि बिथिङाव जौगाहोनायनि मोनसे गोदान मोनसे जांख्रिथाय लाबोनायजों लोगोसे हारि माहारिफोरजों बोरैहाय एखे मोनसे थासारियाव थांनानै थानो हायो, गोबां पजिटिभ खामानिफोरखौ बिथाङा मावलांदों, बिहोमा होलांदों। दा बेखौ बुजिनानै दिनै नेसनेल लिडारफ्राबो बिथांखौ मान होदों। दा बेनिखायनो मानगोनां नखर मन्त्रि बिथाङा दिल्लीनि मोनसे लामाखौ बड'फानि मुङाव डेडिकेटेड खालामनाय एबा बिथांनि मुङाव दिनै फोसावनानै दोनलांदों। बाथौ धोरोमखौ लानानै मोनसे गोजौ थाखोआव मोनसे जायगा होनाय मोनसे बाथ्रा। बाथौ धोरोमनि सायाव बिथाङा जोबोद सिरियासलि स्टाडि खालामगासिनो दङ। बिथाङा थेलामारायाव बाथौनि मोनसे जथुम्मायाव फैदोंमोन, जेराव बिथांमोना 50,000 सुबुङा आर'ज गाबदोंमोन आरो बिनिफ्राय बैयाव फैनाय सम आरो दानि समसिम आं मिजिंथिदों जे बिथाङा भाषण होलांबाय, बाथौ धोरोमनि सायाव गोबां सरसा खालामदों बिथाङा आरो इयुनाव बाथौ धोरोमखौ आरोबाव गोख्रों आरो मोजाङै जौगानायखौ बिथाङा लुबैदों। दा बेबायदि गोबां बाथ्राखौ बिथाङा जोंजों सावरायनायाव बुंलांदों। दा बिथांनि बुंनायखौ लानानै बाथौ धोरोमनि दैदेनगिरिफ्रा बोरैहाय सानो आरो जों बोरैहाय खामानि मावो बिनि सायाव सोनारगोन। जिहेतु गोबां थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर'
बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।